मा अ मेक ना मा होननाय जाखो मा होननाय जादों बुजियाखै आङो मेंबायलै आङो बिफा नोगोर मा होनो बिराद खामानि जादोंना दामानि अयथासार खामानि ओपी किलार वेलकम मेरे एलबी में हेलो मैम व्हाट आर यू डूइंग लाइक थैंक यू लाइक करने के लिए मैं अभी आप लोगों से बात कर रहा है निरन्जया गैया फैबाय जोंनियाहाय लाइक दिलुमै आं असमिया रोङालै लाइक दिलुमै आं असमिया रोङा नुजाया नामा दा नुजागोन दसे दानो नुजाया आं असमिया रोङा दे जोंहा बिफा ओमफ्राय बोरो बाजै लाइक थेंक इउ जोंहा आगै प्रमद नार्जारि मा ओंख्रि जाना फैनायलै खिथाहरदो ओमफ्राय ओंखारलायनो मा ओंखारलाय आंखौ होनदों दानो ओंखारा वाट करीने जोंनि सब्जी मछली का रोस्ता कुछ भी नहीं था आप कहाँ से है ओपी किलर को मैं कहाँ से बाहेता निरन्जय मोखाङा सिथर जादोंनो जायाखै दे मोखां सिथर जायाखै थु दा होनदावलाबाय ओरैनो दासो गाखादों आगोलाव जि जायोमोन आरो मोखां सिथर जानोसो होनदेरदों निकिता आगै फैबाय जोंहा मा ओंख्रि जाखो फ्रेन्डनो ओंख्रिया जोंनिया माबासो ना बिदैसो दिनैहाय ओमफ्राय पटल एवदों आरोना ना बिदै पटल एवनाय ओमफ्राय फिसाजो दंना गैया बिपर बिना फिसाजो गैया जाबाय आंनानो गन्थंआव सुबाय बिमा गोनांलाय आंना फिसाजोआ फिसाजो दङ गाहाय रायदों र' आं खालामसै र' खनसेनो ओरै खालामनानै आलादा फकाजों दङ ओंखायनो बेलेग जाबायना जाबायलै दाबो जाबाय जेबो नंला ओमफ्राय खि आनजा खालि माइखि होननाय मा होननाय जादों ना बिदै मैगङा पटल एवनाय ओमफ्राय गोथाव दे औ नोंस्रालाय मा ओंख्रि निकिता आगै फिसाजोखौ हरदो आंनो बिखुनजो दे नै बिमा निरन्जयनोसो फिसाजो नांगौनो बिफानाव सोंदो होनदोलाय ना मा होनो आंना मामाया सेल्फि स्टिकआ बायनानै दङ आरोखि ना ओंखायनो आं मोखांखौ नुजानो हायाखै सेल्फि स्टिकआ बायनानै दं थाखा दङ अनलाइन बिहरदों सफैयाखै आरोना ओमफ्राय आं डाबल बायनांगौ साननानै बायाखै हाय आब' मा खबर ओंखाम जाबायना जाखांबाय बिदि फंबाय जाखांबाय सना ना बिदै गावहा आंखौ सापर्ट खालामाखैबो माथो नै बेलाय बेखौनो इंलिस रायलायबाय थादों आं ओंखारदोंना आं अफि किलारखौ सिनायनानै मोनदों सानबाय थादों गोसो सिङाव ओमफ्राय आंहा इंलिस रोङा नालाय होनाखिसै आदै पियार बर' हाय आब' हाय आगै जोंना अमा टमेट'सो मासे गोथाव ओंख्रि जायो होनबा मानसिफ्रा
सोर लाइक हराखै लाइक हरदे सोर लाइक हराखै हर दे मैयाबो एखे हरनि 9:30 सफैदों जोङो क'क्राझाराव थांदोंमोन नालाय ओमफ्राय क'क्राझाराव 9:30 सफैनानैहाय ओंखाम संख्रि संबाय माबाय जाफैबाय 12टासो जादों आरोना बिमा আজি ক'ত গৈছিলি আজি ঘৰতে আছিলো मोजां बिदिब्ला आब' औ होखाबाय आं लाइक आब' थेंक इउ गुन्दाफा फैलायबाय हाय टु अल होनदों लाइक देन आब' थेंक इउ सनाफा थेंक इउ हायनो बिदिनोहायनो ओमफ्राय आब' मा ओंख्रि जानाय ओंख्रिया जाहैबाय जोंनिया ना बिदै पटल एवनाय आब' मा ओंख्रि जाखो ओंख्रिखौथ' खिथाखाबाय ओमफ्रायहाय मोनजलि हाय गुन्दाफा हाय गुन्दाफा मारै खबर सबर ओमफ्राय एमवारि जोंहा फैदों नै हेलौ बयखौबो नो गुन्दाफा अके होनदों खोमा ना मा जाखो बिफरखौबो होनदों बिफरा थांलायबाय बेयो बबावबा निकिता आब' सापर्ट फैदेनो निकिता नै नोंखौ सापर्ट लिंहरदों दे ओमफ्राय आब' सापर्ट फै दे गुन्दाफा सापर्ट लिंहरदों सापर्ट लिंहरनाय बिफायाबो लिंखाबाय होबाय नों लाइक लिंखाबायनो हागौबो लाइक होलायनांगौ आरो आंलाय होदोब्रा लाइक हो आगोल सिख्लायावनो लाइक खालामनासो बिमा जादों दानो बा रोंगौथ' बे खोथाखौ होननो रोंगौथ' नोङो मुलिया लोंला नोङो ना मुलिखौ दौबावनांगौ नोंनो जिरनानै होबावनांगौ नामा गोख्रै लांफै लाइक होनांगौ आरो दे कमेन्ट हरद' नङाबा उन्दुलांगोनसो आं दानो दोननानै थाबनो थाब कमेन्ट हर सोरनावबा एक्सट्रा आइडि दं नामा आंना खमायजोब्बाय 727 जाबायमोन सेस खमायजोबनो हाबाय आसरितनो थांजोब्बाय सासेबो गैला साथामल'सै बिफर बिफाल'सै बियो ओमफ्राय सोर थाथावथाव ओमफ्राय सोर दंबावो कमेन्ट श' जायाखै नामा आंनालाय 9:20 जाबाय टाइमा औ गोरोंखा बिनिखायनोथ' मोनदों दा फाग्लि ओं गोरोंखा होनदों आरोना रावबो कमेन्ट हराखै थांजोब्बाय जिर' जाजोब्बाय माथो सासेबो गैला माथो एमारिगाव देखायदों एमारखौल' दा एमारिगाव जाला माथो नोंसोर थांसैनो
रावबो गैखायालाय सयथि आंनासो नेटा प्रब्लेम जाखांबाय नेटा प्रब्लेम जाखो ना माखो ब्रा आंनालाय माथो जादिया टप सात अफ दे लोगो खालामदो ओमफ्राय माथो सासेबो देखायाखैलै आंनाव सासेबो देखायाखै रावबो गैला अयनाय हारसिं जालांबाय आंखौ फाग्ला गथ'फ्रा फैदो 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 सासेबो गैला फैसिन फैबाय थांजोब्बाय ना आंनानो थाबथाजोबखो ना माखो आंनासो थाबथाखो ना माखो सोर सोर दं कमेन्ट हरलाय अननानै आंनिया कमेन्ट श' जायासै खोमा नेट प्रब्लेम जाखो ना माखो कौन है कमेंट करो रावबो माबायाबो बाबायसो आं आं दं नोंल' थानानै जायो बोरो अबेहाय थांजोबखो मानसिफ्रालाय गाबनो सोंगोरबाय आं आनै मा खबर खबरा बिदिनोसै आयाव नै फाफिया माबाया खेबनाया ओंखारदों गाबनो ओंखारबाय आङो मा खालामदों आनै नोंसोरजों रायलायदों ए मोजां बिदिब्लाबो औ पिकिलार अबेनिमोनलाय आगै बैसागु जानो फैया नामा जोंनियाव जौ गोदै गैया दे जोंना खाब्रांसो आंबायदि आं जेरै गोदै रायलायनो रोङा जौआबो बिदिनो खाब्रां दे फैलाव उन्दुदो उन्दुहां दानो आंहा सानाव उन्दुवाखै आरो होमबाबो एसे सानजौजासे उन्दुनो मोनदों 7टासिम आथिङाव सान्दुं नांजासे उन्दुदों हा गन्थं मानदोंहाय मामा फैलाव ओमफ्राय नोंनि नाम्बाराथ' गैयामोन ना सुक्रुबाराव फैयो होनलाय जोंनि न'खौ बोरै नुनो नोंलाय फैलाव दंना गैया फैलाव खानाय गेला रावबो मेसेज हरा आंनियाव बिफरनि ब्लुखौ लाखिनां फैमारासो रावबो रावबो फैयैखाय दुखु मोनदां
रावबो गैला रावबो फैला फैलाव ओइ फैलाव खानाय गोलाव आं खाब्रांखौ लोंखाया आं बायदि खाब्रांसो आं जेरै खाब्रां ना बिदिनो माइब्रानि बिदै गोदैखौ नागिरना लों जा गोथाव माथायाव दावखोलायखायो दोमो दोमो दोमोनो थै खोमाफ्राबो रिंलाबाय थायो बैसागु मोनसे गोदै मेथाइ खनदो दे खोनासंनि आं रोङा दे रोङा आं लाजियो होनदो आं रोङालै आगै सना आं रोङा आं जेबो रोङा बिदि बैसागु थैसागुनि मा बैसागुनि गान ओरैनो गान खननोनो रोङा आङो उन्दुदावनो मोनदोंना बे साननै सानथामसो उन्दुनो मोना ओइ मोनासे आब' आइ मा होननाय जाखो मानाससो आब' मानास ना मा होनदों मोनसे आब' होनदों नामा मोनसे थास' आथिं लावबाय होननायसो जादों फैला मेन्देलानि गान रावबो गैला थांनोसां रावबो गैलाबा दोननोसां मेसेजबो हरलाबा आंनो गोदान गोलाव जालायबायदां गोदोना गोलाव जालायना लायदों जालायना ना नायलायदों नायलायदों गोदोना गोलाव जालायना लायदों मा होनदोंलै बुजियाखै आं ओंखारबाय आङो बिदि कमेन्ट फरायनो मोनाबा उन्दुनो ओंखारो बरिं जायो मानसिफ्रा अबाय थैजोबखो दिनैलाय सासेबो गैया मा खालामखोथाय नोङो मुलि लोंला खयथा जाखो आं लाङा लोंफै आं रेडिबो खालामा नों बायह्रायाव उन्दुयोबा दर फांथेनोसै आङो MK अफिसियेल हेल' वेलकाम आगै दैया हनै दैया जाबाय फैसा जाबाय माबा जाबाय उइद्र जाबाय बिसिबां देरहाखो मालाय 10 पार्टियाव गेलेनानै फैसा उइद्र खालामदों बेसेबां हाबखो 106 थाखाल'नो 110 थाखाल' देरहाखादोंबा एबारनिफ्राय माने बिसिबां हायो हाबबाय थानोसैब्रा मा हाबबाय थानो नों गेलेनानै देरहानानै उइद्र खालामबासो दा हाबगोन बेसेबांसिम मेक्सिमाम बेसेबांसिम उइद्र खालामजायो लयसा 500 जानांगौ दा एबार
फासआव थानांगौ 500 ओइ नों 500 देरहाया मालाय 1040 आव गेलेनानै फैसा देरहादोंनो 106 थाखा उइड्र खालामबाय 106 थाखाल'नो मा गेमलाय नों गेलेनाया आमिंख' मा गेम नैलै आगैमोन सोंदों इउटुबाव मा नाम बेखौ खिथाजाया आङो नांगौबा माबायाव हरगोन नांगौबा माबायाव हरगोन अफाय लोगो मोननांगौ बिसोरखौलाय नाम्बार गैया मुं गैयालाय जावलिया बावलिया खोथा रायलायो एपखौ खिथानानै गावबागाव दल खालामना लागोन ना नाम्बार दं ना मा दं ना एमके अफिसियेल आगै जावलिया बावलिया गाव हरनो नागिरबावो बेयाव आरो आं बेंक एकाउन्टजों लिंक खालामनानै गेलेख्रावजोबनि आङो सोर सोर दं लाइक हरदो दे जोंहा एमके अफिसियेल आरे वाट्सएपआव हरदो ओरै ज'नाय 3 डट मोनगोन फेसबुकआव शेयार खालामनानै सोर इनस्टल खालामगोन दे मा सिरि थाखो बिफायालाय मेसेज खालाम नोंबो गेलेनो नामा ना बायनांगौमोन गेलेबाय थादों बिदिनो खावथांनो ना मा होनो एमके आगै 100खौनो मानानो 500 जानांगौ बे 500खौनो हानाय नंलाना ओमफ्राय 500 जाबा 500 उइड्र जाबाय नों 500 देरहागोन ओमफ्राय दाख्लै बेसेबां देरहामोनलाय नोङो 400 बेसेबांबा जानानै लावफिनजोबनाया गोलावनो सापर्टखाना थुना होखानाय थारमाने बिनिया मा होनदों बिफा थारमाने 100ल' मोनो होननाया औ मा 500 दाख्लै 400 बेसेबांबा जाबायमोन बेना गेलेनाया ओमफ्राय थैफिनजोबदों मोनहां मोनहांआवनो बड'एस जनाय गेम गेलेनोबा मालाय नंगौ मैया 100 थाखा मोनबायनो खुसिथार दख'ना बायना होनोनो आंजों माबा गेम गेलेनायनि फैसाजों बेंकजोंसो लेना देना गेलेदों नामा बेलाय मानजा मोनगोन रिसार्ज सोनांगौ मा रिसार्ज सोनो जयेन्ट होनो उन्दुवाखै नै मोनालै जाया आं गेलेखांनायसो मोनानोलै गेलेना लाब गैया मोनोनोलै बिफा गेलेदों र' आंनो दख'ना होनो हायोलै खोमा आयु बैसागुनि बिदो दख'नानो औ गावनिया मैया मालाय मामियाव क'क्राझाराव थांनानै लंपेन्टानो गस्लायानो सिथाबा दा उदायग्राङा ट्रेन्स ना मामोनलाय ट्रेन्सआव हाबनानै क'क्राझार ट्रेन्सआव हाबनानै 2600नि गस्लायानो है गाबज्रिदों हनै गस्लायानो 2600 ओमफ्राय लंपेन्टानो बेसेबांबा गावनाबा ओमफ्राय आंना गैया मा ओंख्रि जानाय बाजैनो ओंख्रिया दिनै माबासो ना बिदै पटल एवनाय आरो आखाइ साजोबलायो सेलफि स्टिक गैयाबा सेलफि स्टिक आन्देर आखाइ बिफाया मा सिरि थाखो दे मोनबाथ' मोजां औलैना बिफा मोनबा मोजां ना सोरनो सेयार खालामलाबायदों नोंलाय जावलिया बावलियालाय इनस्टल खालामबानो 10 थाखा मोनो नामा हो डाउनलड खालामबानो 10 थाखा मोनो सोर मेरला गेम दं लुड' दं तास दं मा गेलेनो मा नाम जेलेनि आं नोंनो माबाखौ हरखादों बेनिफ्राय इनस्टल खालामनानै ला नैबे दा इनस्टल जों खालामबानो गेलेनाया 10 थाखा मोनो होमबानो मबाइल नाम्बारजों जइन खालामबानो जाबाय टेनसन जादोंलै बाजै मा जिएपजों माबाबाय नामा हामदों सुइस अफ जाजाथों कपिराइट फैदों आंना आइया कपिराइट फैदोंनो बेसारा आरे
आं उन्दुनोसैसो आं मोखां देखायला उन्दुनानैसो मेसेज फरायनोसै आं कमेन्ट आमी स्लिपिं आमी गुम हाबो आयदै उन्दुबाय खरिबाय आमी रावबो फैखायाबो कमेन्टबो गैया कपिराइट फैदों नोंसोरो बे मामा जानला मानला गान होयोना गौतम ओंखायनो कपिराइट मामा गानफोरखौहाय ना नो कपिराइट क्लेमखौसो होखानांगौ बेकग्राउन्ड मिउजिकखौहाय कपिराइट क्लेमखौनो ओमफ्राय माबायाव थां खोनाबाय गौतम क्रमाव थांनानै नोंनि बे कपिराइट फैनायखौहाय अफ खालामहै क्रमाव थांनानैहाय भिडिअखौ दाननाङा दे क्रमाव थांनानै कपिराइटआव माबा खालामहै माबा माइब्रा बिदै मोनामलायदोंथ' सोरनाव मोनामदों नोंस्रानाव जोंहा माइब्रा सङाखैहाय सना फिफा एमके मा ओंख्रि जाखो ओंख्रिया ना बिदैसोहाय एमके आगै आदा मबाइलखौ आइखौ खाथियाव नायोना एथ' खाथियाव नायोना मबाइलखौ एखेबारे मोखां गुदियाव लायो बियो मानोथाय रायबाबो लाया ओमफ्राय मेगना एसे प्रब्लेम जाजागोन बियो उनावहाय लावथियाव देनांहाय मावजिजों ओंखाम जाफाजाथों बिफर बिफानो मिनि हरबावबायलाय हा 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 होननानै डिलिट खालामबाय भिडिअ डिलिट खालामनाङाथ' आंनो मोनसेबो डिलिट खालामा बे गानखौहाय मुट खालामजोबजायो गासिबो आरो नङाबा गानखौ सोलायजायो आरो नङाबा गानखौहाय कपिराइट फैनाय खन्द'खौ हास'जायो नोङो अबे गुड नाइटआ आंनाव हरो गुड नाइट सावबाबो थाम्फैया मुसारिखौ दा थिखोसै नायसै ओंखारसै मानो गरम मोनखो हायाव उन्दु होमबालाय एमके मा बिमा होनदों बिफरा एमकेखौहाय 1K खौ रावबो माने हनै माबा मोनानो गौतम मोनानो एमके मोनानो फिफा मोनानो बिफर फिफा सानदों नामा सिनायदों नामानो सानदोंलायनो मेगनाबो भिडिअखौ डिलिट खालामबाय आं नोङो वाच टाइमा खमाय जासिगोन आंना 27 जानाया 13ल'बावसै फाग्लासो मेन माबाया 19थामोन बाराय 27 28 जादोंमोन खमायनानै मेननिफ्राय 13थायावसो थाफैसिनबावबाय फाग्लासो माइनाव दा एमके होनदों माइनाव नामा होनदों ओमफ्राय जेबो नङा दे नंनायालाय होमबाबो बिदि भिडिअ दानबाय थायोबा वाच टाइमा खमायलाङो साबसक्राइबाराथ' जागोन सानसेबाबो 1K नोंनि 4000 वाच टाइम बानायनांगौआसो दा जादों खिलामायाव अर नांखायो आरे फैसा खामायनो नागिरनायालाय मा सिरियाल नायनाय जालायखि पिआरके ओमफ्राय एमके नंगौ मैया मा सिरियालनि फाग्ला मिथिबाय मा सिरियाल मोनलाय र' बेखौ नुवाबा दावराव जायो जेबो नङा नै सिरियाल नायबाय मालाय बेखौ नाय आं देखायहरनि दै नै लाभ स्ट'रिनो खर' खुरै खुरै नायगासिनो दङ नै नायगासिनो ओमफ्राय
मन जाबाय नामा बाजै मनिटाइज जायाखैलै दानो जायो 1000आनो थाङाखै आंनाव वाट्स टाइमानो आंना मा होनखो र' आंना खमायनानै 1K जाबाय दिनै फाग्ला 1K जाबाय बिफोरना माथो नायाखैना एन मुसाहारि ब्लग माबाया बिफरा एमके खौ सिनायाखै आरो एमके आ जाहैबाय नेहा मुसाहारि आगै जोंहा दस्रा आइडिजों फैदों एन बिमासोनो थिग दं गुमैनो नै दाना गोलाव जालायबाय नै उन्दुलायबाय नै उन्दुबायसो उदै नुजालायनाय उन्दुबाय बे सिरियालखौ नायबाय थानोसै बे एबार जेबो मिथिला फात्ता लाला बे रावखौबो सिरियाल जोबागौ मानि मुलिया लोङैद' थोस मुलिखौबो हानना होजोबनांगौ फाग्लि एन बिमा मोनबेसे आइडि चेनेल दंलैनो मोनथाम ना मोनब्रै दं सनाराम अफिसियेल ब्लग फैदों जोंहा हाय हेल' गाइस माब्रै दंनो मारै दंनो खिथाहरद' बिफर एमके आंथ' मोजाङैनो दंहाय बर्थमान खननै 1K जाबाय दिनै नंगौ खमायलाय दावखोलाय जादों कंग्रेचुलेसन फिफा जानो गोनां फिफा जा हेन्डसामखा गुमैया ओइ नोंखौ मा होनदों नै जा हेन्डसामखा गुमैया होनदों एमकेआ नेहा 4 आइडि मोनब्रै आइडिनो हेन्डसामबा मबाइल नाम्बारखौ हर आयु हेन्डसामाव मबाइल नाम्बार हर जोग्लिनोसै बेटा बिदिसो होनबावदों हा जोख्लाय हरजागोन बैयाव सौखि गाहायाव बे हेन्डसामनि मबाइल नाम्बार नांगौना नाङा नोंसोरलाय बे हेन्डसामनि मबाइल नाम्बारा जोख्लाय हरसै एमके आङो बेखौहाय सौखि गाहायाव लोबोरावसो उन्दुखादों ओमफ्राय एमके 4 आइडि आंना 12था आइडि गासिबो ओइ आं नांगौ सनाराम अफिसियेल ब्लग आंबो नोंनो हरगोन दे देबजित बर' हेल' आगै मा ओंख्रि जानानै फैनायलै लाइक मोनसे थुना हो बिमा आंनो 5 आइडि नांगौमोनलै र' दा हरगोन दे एमके मिनिदों हनै एमकेआ नेहाया मिनिगासिनो दे एन बिमा कंग्रेचुलेसन गोदान मोननायनि बेजों कानेक्ट खालामना होनो नागिरखो ना मागो बिफरालाय माबायालाय फिफायालाय आंनि बोराइजों नेहाखौहाय जेबि ब्लग दं बेनाबो जेबि ब्लग्स भिडिअ हरा जावलियासो भिडिअखौनो हगारा थुबाय दे लाइक थेंक इउ लाइक होनायनि थाखाय सना देबजित आगै हेपि बैसागु आगै गांसे आर'नाइ सोबाय नोंखौ बैसागुनि नों दे सोरबाफोर गोदान दंब्ला सापर्ट खालामदो सनाराम नोंनि मेन आइडिया बेनो ना माबा नामा बेथ' सोरां 10K अफिसियेलसो नामा सोरांसो नामा सनारामालाय ओंखाम जायाखै आब' आं जादो दे सनारामा सोरांसो नामालै सोरां आगैसो नामा सोरांसो बायदि मोनदां ओमफ्राय र' दे सोरबाफोर गोदान दंब्ला सापर्ट खालामदोनो
सनाराम आंनो 12था हरोबा आंबो जेने थेने 12था हरगोन दा गाबोन बिहावनि बिखुनजोनाथ' मबाइला फिसासो बिहावनि फिसाजोनि बोराइनि आंनि गासिबो प्लास खालामला जोबनानै 12था हरगोन ओंखाम जायाखै आब' आं जादो सना जादो सनाराम 5ल'सो नांगौनो आंनो अनदोब्रानो आं दा हरगोन जाम्बालाय दामानि गाबोनबाबो जे दाहाय नायनायनि र' एमके आब' अनजलि दं होसो जागोन माथो ए बोरायजों खम जावलियाहाय आंबो हेपि बैसागु आब' हेपि बैसागु सेम टु इउ आगै बिमा होननानै मेगन खेबहरबाय आरोना बिफा हरगासिनो र' आइदि होनदों नै र' दे बिमा एन अनदोनो तेरे मेरे गाराङानो जायालै आंना ओंखाम जाबाय नामा आब' होनदों ओंखामा जायोब्ला जाखांबाय बे कम्पानियाल' मेसेज हरो गोदाव सोरावनो ओंखाम जाखांबाय ओंख्रि सोंखागोन नोङो ओंख्रिया जोंना एडभान्स खिथाखासां नाजों ना बिदै ओमफ्राय माबा पटल एवनाय आरोना नङालै आब' सनाराम बसुमतारी ब्लक 10K सो ए आं नोंजों सापर्ट दंखायो दे ओमफ्राय आं सनारामखौ माबा बायदि मोनदों आरो सोरां नोंनि बायदि मेन मोनसे चेनेल दङ दे सासे फंबायनि जोंनिया बेना नामा जाहैबाय सोरां अफिसियेल 10K बेना मिथिबायना ओंखायनो आं बेखौ खोमा सानदों दं दे बिमा नों अनोब्ला रावबो गैला अनाब्लाबो गैला तेरे मेरे काहानि होनदों नै जोंना नेहा गैया तेरे मेरे काहानि जागोन दे आब' सनाराम बहानि आब'आ आङो जाहैबाय हा क्या मुसीबत है तुम भी मुलियाव फैदों मुलि मोनसे नागिरनानै जाया मिथिबायना मामा नेहागै नोंना बोराया बिदि नंगौना नङा खोन्थाहरलाय माबायदि मानसि बे गावनि मुलिखौनो हाननानै जाया आरोना हाननानै होजोबनांगौ जिरनानै होजोबनांगौ उन्दै गोरलै बायदि आदै थैनानै बुजिबा बेबायदि लाइफ पार्टनार दा मोनथों बहा आङो क'क्राझारनि देबजित आगै क'क्राझार माने गसाइगावनि बर'नि नोंनि आंनि नों आंनि औलै बर'निबा बिदि जायो बिफर बर' थांगासिनो दं नै नोंसिनाव थांगासिनो नो बिफा नों बाव मानो उन्दुखो आं मुलि नागिरदोंना हरै थां नोङो नायसंनो थेंक इउ सनाराम दे अनदोनो बिदिनोखा हौवाफोराथ' मुलिखौ हरला आरो लोंलालां होनगासिनो नै ओमफ्राय आंहा बिदि मुलि गावनो बासिना होनांगौ आरो मबाइलाबो लकसो जाबाय नै नुजाबाय बेबाव फैथांखो नागिरनि आङो र' दे नोंसोर सिरि थाथ' सिरि थाथ' माने कमेन्ट हर दे आं मुलि नागिरनि फाग्लासो खयथा माबा दङ सोरनि बे बिमा आं बिदि नङा दे आं जा बुङो बेखौनो जाया गब जागायो मोनसान्दि बयबो बिदिनो होनो दै आंनाबो बोराया गोदो बिदिनोमोन मोनसान्दि नों जेखौ होनो बेखौ मावो होनलायग्रामोन आंना बोराया
हास्लाबला नागिरनानै जाया ओमफ्राय लाबोद' होनदों बाहाय खयथा मना दं नै नागिरदों आङो एमके मामा निहा आगै अन्थाइ जादों बेना गलब्रादाराव ओंखायनो जों बासिनानै जादों बिफर बिफा मोननै गखायो सापर्ट दंखायो मोननै दंखायोनो सापर्ट दंखायो बिफर बिफाजों आरो मुलिया गैखालाना गैखालाना बेल'खाना नों लानायल'खाना ना न' गैया दैया न' थोस गावहानो इसको बद्राय थोस गावहा मालानिफ्राय जानाय गोबावनिफ्राय जाखाबायमोन खोमा ओमफ्राय दाखालिसो बङाइगाव लांनानै मिन्थिदों आरोना मोनब्रै मुलि जानांगौ जादो 5 मिनिट थानानै ओमफ्राय अन्थाइनि दै लायना लोंफैदों आरोना रोनिखाथायावहाय चिरां डिस्ट्रिक्टआव लोंखोन्दा होयो माने नै एमके मा होनो आं लोंसनदों नालाय गावनि दैखौहाय बिदि लोंखोन्दा होयो बियोनो निकिता आंखौबो सापर्ट खालामदो दे सोरबा नोंहा आइडि दंना गैया निकिता आइडि दंना गैया नोंहा नैबे लाइटखौ होआखैना ओंखायनो खोमसि जादों बिराद दुखु नांथाव गिनाय मोनो आं गिनानैनोथ' बेबो उदैखौ थुफ्लुंजानो गिदों ओमफ्राय मानो आयु सिरियालनि थाखायनो थरब्रैखौ खनसे लोंजोब्बाय आरो नों है थैयो ना मायो नोंनि खोथा गोदान मोनगोन आंहा नों थैबा ला गोदान मोनगोन नोंखौ सोर खनसे लोंजोबनो थिना आंथ' थोनाखैना माउन्टेन उदै साबाय थाबाथाय नागिरखानांगौलै नागिरखानांगौ नायनो माबा सन'ग्राफि खालामखानांगौ निकिता आं खालामखानायसोनो निकिता खालामखानायसोनो बिफरा नोंजों बिफर बिफा 3 आइडि सापर्ट दंखायोनो अके एन बिमा होनदों हरगोन आं र' गोदान मोनखायो गाजाहायनो माथो मोजां होनबा लाया बेलाय निउ फ्रेन्ड फैदोरानो गोदान लोगो लिंहरदों नै गौथम नोंना एक्सट्रा आइडि दंना गैया र' मोनसेजों चेक खालामनिनो नैबे आसुगुराव ना नैबिदियाव सादोंब्रा आंना नै ओरै सेरबा सायो नैबे जायगायावहाय नैबे जायगायाव मानो सादोंथाय वा 2 आइडि बाजै आंनो हराखै नामा 2 आइडिखौ माबाबासोमोनलै मोखां नुयै मबाइल खालामजाबासोमोन मबाइल मोननैबासोमोन मबाइलानो मोनसे नानैसो लांदों नै सिथर जाबायबो नै बिफरा दहाय होनदोंना बिफाया सिथर जादोंनो मोखां होननानै नै खायसिनो लुगैयो आं बेखौ सिखाराखै दा थांबाय बिफर माला खालामानो निकिताखौहाय सापर्टखौ नोंसो हरदोंमोनथ' आं बाजै मोनसे हरदोंमोन
खनसे हरदोंमोन आं बाजै हरखाबाय होनबा आरोना बिमा ब्लु होलाय अके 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 बिफा अके बिफर बिफा दंखायो जेबो दंखाजोबो नोंना फरायजोबो आंना अबाव थांखो बोरो माबा होथेग्रायालाय मम्मी अबे थांखो क्लिपा टु आइडि दङ आंनाव टु आइडि जों हरदो दे आंबो हरगोन र' आं सिकार्ट खालामनि बाजै दे नायदे आंबो हरगोन दे ओमफ्राय नोंनि नामखौ लिरना हर दे नङाबा बावगोन आं गौथम लिरनानै हर आं उन्दुनोसै दै उन्दुनानै कमेन्ट फरायनोसै मोखां नुजाला आङो एमके दे सापर्ट हरदो रा आंबो सापर्ट खालामगोन रा ओइ नोंना मामा सनाराम नोंना 12 आइडि दंनाया दंमारोना गैमारा खिथाहरलाय नि नामा सिथोब जाखोलै आंना मायदि ओइ ब्लु हरबाय आङो सोरनो माबानो सोरनो हरखो गौथम सनाराम ओइ बाबा आयौ बिदिसो थांनानै दंहैयो नोङो आथ' गोजांबाय नामा नोंलाय दैसा ओइ दैसा ओमफ्राय निकिता 2 आइडिजों फैनो निकिता नोंखौहाय जोङो गौथमा गैया लेंहरदों 2 आइडि दंनो गौथमा गैनाव नोंनाव 2 आइडि दंबा फैनो थिनदों हनै 2 आइडि दंदोंना नोङो दहाय ओमफ्राय सनाराम मोनबेसे खालामखोनो मोनबेसे खालामखोनो बिफर बर' आं सापर्ट खालामबायलै होनदों 1K जाजासिम खालामबायरानो 1K खालामबायनो बिफरनिखौ 1K जाबाय आरो कंग्रेचुलेसन होनदों 1K जाजासिम खालामबाय दंलै आब'मोन 12 आइडि दं दे आंनो हरब्ला लोखि सानारामसो ओइ नै फंबायफोरखौ दंलै आब' मेन आइडिजों 12 हरब्रा सना अफिसियेल हर निकिता दे गौतम आंनोबो हर गावबो हरगोननो गौतम आगै सनाराम सना मोनबेसे खालामखो नों मोनबेसे सापर्ट खालामखोनो 1K बानायबाय होनदोंना बुजियाखै राभा गथ' फिफा राभा ओमफ्राय जोंहा नै आगै सनाया सफैलायबाय JRB हाय आब' होनदों हाय मा ओंख्रि जानानै फैखोलै निकिता ब्लु लालाय होनदों निकितानो आं होनि र' होबाय नै मा चेनेलनि नाम जालायखो बेलाय चेनेलनि नामानो आफा आंनो हिन्जाव नांगौलै बर'नो फाग्लासो जागोन बेखि मोनसे चेनेलनि नाम जाफिनदों सापर्ट आइडि I am गौतम बसुमतारी गाजागोलै गौतम नोंना आफा आंनो हिन्जाव नांगौआ लाइक देन आब' थेंक इउ आगै JRB मोनबा खालामदों खोमा माबा दै गौतम एसे भिडिअ वाच खालाम आइडिसो औलै आइडिखौनो होनदां आंनिया
फाइभ बायदि दङ 5 ओमफ्राय नानिनिजों 6 बोरायनिजों 7 आफानिजों 8 ओमफ्राय ओरैहाय बिदिनो 8थासो दं आरो बिफर बर' कमेन्ट हर आनै आखाइ आं कमेन्ट हराखैनो बिफर बर' नोंनाव निकिता 2 आइडिजों फै थांबाय दां निकिताया थांखो ना माखो एमकेखौ रावबो दा सापर्ट खालामनाङा दे नै एमके अफिसियेलखौ रावबो सापर्ट खालामनाङानो दे मेन आइडिजों फैदो नेहागै आब' मा जाखो सामफ्रामबो 9-10 जन आनसाफ जाबाय थायो दुखुसो जायो आं मानो बिदि जायो आंनालाय नायदो दाख्लि 19था थाबाय थादोंमोन पारमानेन्ट बायदि 419 माबा 719 दा खमाय 13 जनल'सै खमाय लागाव लांखाव सोलाखौ इसिबां खमाय आंनिया अके सनाराम थेंक इउ ब्र लोगो मोनबा गोजा लोंहोगोन आं दे आंनोलाय आंबो लोङो 6था आइडिजों हरदों बिफर बर' आं ब्र दे सराम सना लोखि आंबो हरद' आगै आरे एसेबाबो 2 मिनिट 1 मिनिटबाबो फुल वास खालामनो हायाबाबो नायदे जौ लोंनाय बायदिसो मोनबाय आं आब' आंनो रेन्स हरबाय अके बिदिस ओके दीदिया मैंने डी स्टार्ट बेयाव आं हरबे गौतम बसुमतारियाव हर बे आइडिसो दे आफा हिन्जाव नांगौ आंनो आइडि गौतम आगैनि जोंहानि गौतम मा बसुमतारिमोन नामा गौतम बसुमतारि मोनगोन नागिरबा मोनाखिसै CRB आंजों फैदो नै हरदो दे थांबाय कमेन्टआ मबाइल बानायनो गोदाव सोराव जायाखै जि खोबना होखाबायना आङो दासो खोबदों नुवाखै नामा मेगना आब' गोदान लोगो जानो खोन्थादो JRBजोंबो गोदान लोगो जानो लोगोफोर सनाराम अके होनदों एमके होनदों JRB आंजों फैदो होनदों सनारामा ओमफ्राय बदमाइस नामा बिबि मा होनदों एमके आंखौ सापर्ट खालामबाय कमेन्टआ सोरबा बेक्स खालामनानै एमके आंखौ सापर्ट खालामबाय नै बिफा मा जाखो थाल लाया बिफा मा जेबो थाल लाया निकिता 2 आइडिजों फैला नामा थांबाय नामा रा थांबाय होनदां आब' नोंनि चेनेलखौबो सापर्ट खालामबाय आं आंनिखौबो सापर्ट खालामदो दे कमेन्टआनो एन बिमा
मा जाखो सनाराम अफिसियेल बेयाव नङा नङा एडभान्सारियावसो मिथिला सनाराम MK खौ दा खालामदों दे माबासो बानायनो नेहा नोंथ' खाब्रांसो लोङोनो माथो खाब्रां लोङो माने जौआनो गोदै जायाखै आं बायदि खाब्रां आं जेरै खाब्रां रायलाया होमबा जौआबो बिदिनो एक्सुलि खाब्रां जादों आरोना लाइक 10 बाजे थेंक इउ लाइक होनायनि थाखाय थेंक इउ ना नोंखौ लाना खारगोन आं दैमारि एनिभार्सारि ब्लग फैबाय मेनाय दिजोंहाय बैयाव गिलासाव दै दंना गैलामोनलाय हा गिलासाव दै दंना गैयामोन बैयाव बाजै होनदों हेल' जिआरबि बसुमतारी आं सापर्ट नायलाय लुदु गेलेगासिनो थं थं लायलायो सोरनाव ओंख्रि संलै दासो सोरनावबा ओंख्रि संबाय दासो सेनेने अंलायलायनाय I am गौतम बसुमतारी I am गौतम बसुमतारी so thank you Sitting studio hello Brian hello welcome मेरे एलबी में स्वागत है आपको भी जुमाय गोदै लोंनांगौन जौआनो खाब्रांसोबा एनिभार्सारिया गै लोंबावनो आंनो खाब्रांबा हय आंनि संनाय जौआलाय गोदै जानो नोंना गोबाब जागोन जोंनाव बे एनिभार्सारि गोदै दं सोनारामोननाव गोदै दंनो नोंना गोबाब जागोन Okay, Sonaram official return Ketera Punupur dan Kemudian fैया नालाय आंनाव गोदैथार दं हारसिंबाबो बायो लोंनो नै लोगो लेंहरदों गोदै दंनो बेनावहाय जोंहा नेहा आगैनाव जिआरबि बसुमतारी आं मिथिखागौ फुल भिडिअ नायनानैसो सापर्ट खालामखायो कमेन्टआ श' जायाखै आरोना एन्सारखौल' नुबाय कुइसनखौ मोनाखिसै आङो सोनारामजों सोनारामजों बहा न'आ अबेनिनो सोनाराम खिथाहरथ' अबावबो नांलाबायदों आखाइफ्रानो बाजै आं बोरमा दसे
बाजै आं एम.एन. बरमनाव थांनि एम.एन. बरनाव र' दसे दे थांदो चिरां सोन्डारि दुलिगाव चिरां सोन्डारि दुलिगाव सनाराम थां चिरां सोन्डारिनियाव थांहांबायलै आंबो बिराद गोजान माथो बिराद गोजान माथो रावबो गैला आं बन्द' खालामसै बिदिबाथाय बाय बाय गुड नाइट सोनाफोर आं बन्द' खालामसै रावबो गैला कमेन्टखौनो हरा ब्लु होआबो आं बन्द' खालामसैसोमोन आंना गौवाबारिनि साहा थालिर बागानसो नङा नोंनालाय मा गामि एनिभार्सारि अबिनाश फैबाय नै जोंहा सना गैया आगै सनाया अबिनाश सैथुपुरा बथाला फुजाया 1 थारिखनियाव थांगोन जोंनिया सनिबारावहाय थांगोन माबायाव महामाया दाहामाव सैथुपुरावहाय आब' सनारामखौ रिटार्न सापर्ट खालामनो थिन सनारामाबो थांगोन ना माखो सनाराम हनै बिदि मासआ मा होनदों आंना धेमाजि सापागुरि गोजानथार जोंना धेमाजि सापागुरि मा खबरनो नै दासो फैदों दा कमेन्टआ नोंना देग्लायनिफ्रायसो आंना देग्लायफ्रानिसो बरबरखौ रिटार्न सापर्ट खालामनो होलाय प्लिज बिपद बिफा हनै जोंहा बदमाइस स्टारखौहाय माबा बेक सापर्ट खालाम हरफिनोनो अके बा बिरिएस रिटार्न बेक हरसैनो गुड नाइट अल फ्रेन्ड गुड नाइट आंबो उन्दुनोसै आं ओंखारबाय दे उन्दुनोसै आं फैदों बे
BTS लोगो जानो लाइक होदो मोनसे उन्दुबायना आरोना माने उन्दुनासो दङ dulu den nulai खेबबाय बायनानै ओरैबा ओरै दोरोदलाजोबो बाबा मोजां ना मोजां आं उन्दुसैनो मा जाखो सुइस अफ जाबाय नामा अके बेफोर एनसारे जाला बिफा माथो रावबो गोदान लोगो गैया नामा गोदान लोगो गैयालै सापर्ट थाखानाय माथो गोदान लोगो गैया दासो एसे सम मोनबाय दे हेल' हाय एन मुसारि गगासो मोनबायहाय गन्थंआ comment please दासो एसे सम मोनबाय हेल' एनिभार्सारि लाइक एन्ड थेंक इउ लाइक होनायनि थाखाय हायाखै मा ओंख्रि जाखोमोन नोंसोरहा ओंख्रिया ना बिदैसो पटल एवनाय मा होनदों जिआरपि गैया जोंहा हायेन आदा मा जाबावगोनलै जाम्पु नयन दर्शन सकिरा हेल' आंहा मोननै सेकेन्ड बार 1K जाबाय खनसेल' जानाय आयो बेटारि गैलालै आंना जिआरपिखौ रिटार्न सापर्ट खालामनोलै सना जिआरपि आगै सापर्ट खालामदो नों नै साकिराया सापर्ट बिदों गोसाइगावनि खनसाइखौ सिनायोना नों औ खनसाइ अबेनि खासियाव दा खासियाव खाथारनि खनसाइखौ होनदों नामा अबिनास आरे गोसाइगावनि सोर खनसाइ दा खासियाव खाथारनि खनसाइखौसो होनदोंदां नोङो गसाइगावआव थाफैयो नैबे सानराइज स्कुल खाथियाव थाफैयो दा भारा थायो दा भारा ना न' निजेथाय दा गोदान भिडिअ खालामदों बे मा भिडिअ
सापर्ट खालामबाय मनजुलि आब' रिटार्न खालाम दे दा नायगोन आं दे आं नोंखौ सापर्ट खालामबाय खोमा सापर्ट खालामनाय बायदि मोनदोंथ' आं साकिरा नोंखौ निउ फ्रेन्ड फैदो दानो गथमा निउ फ्रेन्डआनो गैयालै आब' नोंनि चेनेलखौ आं सापर्ट खालामबाय दे रिटार्न आंखौबो खालामदे आं दे खालामाखैबा कमेन्ट हरनानै दोन दे BBMDS स्टार सापर्ट खालामबानो जाया दे फुल भिडिअ नायना सापर्ट खालामनां आनसाब खालामनो इउटुबा फुल भिडिअ नायना सापर्ट फुल नायनोथ' समाव नङा 2-3 मिनिट उन्दुओंखाराखै नोङो हा नोङो 10:30 जाबाय हनै बैसागु मेथाइ भिडिअ कभार मिउजिक भिडिअ आपल'ड होनाय फेसबुकआवहाय आं नायखाबायमोन जिम लायोना बे आं खनसायनि महरखौ नुवाखैलै दाबो माबायदि जाखोथाय निउ फ्रेन्ड गैया उन्दुनोसैलां बाजै दे उन्दुदो आगै निउ फ्रेन्ड गैया रावबो मेसेज हरला नामा दाहार सिंगार बायदिसो नुयो बेखौबो दाहार सिंगार रावबो कमेन्ट होला रावबो गैला नामा दोननोसां नोंसोर रावबो फैलाबा कमेन्ट हरलाबा दोननोसै दै आङो गुड नाइट बाय बाय उन्दुनो ओंखारनाया हामला